थांनाय साल रगो जों तिप्रासा कामी आमचायो तिप्रासा कामिनि तिप्रासा लुकुरगनि माचाया मानैया तै गाहाम मानैया चाथै गाहाम माचाया गोबांमा जोंजाल नुबैफैगा आबुनि बिसिंति तिनि तै केसे जोंजाल कतरसिनि बुस्कागो कासै फैगा गुमति हांकरबाय खबजा गरजि आमचानि खरकसा ताखुक ताखुकनि मुं टाइगार त्रिपुरा ओ ताखुकनि या पायो जुता हाबै कसाय थांमानि बागै ओ ताखुक ताकसा जरते ओ जुताना सकलाय मेयानि बागै ता कामी आमचानि लुकुरक फायै कुथुमै बनो नायतं फैका बनि बागै ताबो जतन ट्राइ खाइ तंगो केबुनि थाने जदि काहाम सिमुं तंखांके एबा केबु जदि साइमान खांके फायै साफायनानि बागै जतन थाने कबक मुं नारक जाऊ तासिं बना दादे दादे nakana kana Tikisa mesin ada. Tikisa ringan ya kan. Sabannya, sabannya. Katra malik na asane, katra malik na. nakana kana